उफ गरी हिमा बो किसानी कोग्या कपालनी बिरमान बो काक सामानी जरा करिखा साखाम यानो नाइजाक ना हनै करबुक नि साखाम नगो थांलायमानि फ्याबा रां करिनि बागै ताइसा नगो किफिलै मा फाइजाव उफ अ जागाव से ताइसा कुय सुकुल जय त्रिपुरानि बुमाबो करिजा बससे खाइरक मानसिंसा तंखा अबनि पार्ट 1 भिडियो नो नगै खरकसा ताखुक सिनि कमेन्ट मोनयै रहरो अ ताखुनो आं सोंनो सानाय मोनै दि ताखुक नों अ रुगिनि नखंगो कलाय खांगा के नंबो साइमानानो कुय सुकुल जय त्रिपुरा गोबां मा दिन रमै साखामया नगो हाइनो थंथं कलाइजाक आबुनो नगै सिनि कामिनि बरक 20 तारिख नि हरो जे मानसा खोकसा खोंनै थांगै चुबा लाइखा आ चुबा मानि रां बायनो बरक करबुक नि साखाम नगो 21 तारिख नि फुंगाइद्रो हंगेनो बरक थांलाइका साखाम नगो फ्याबा आ रां बाय कुलक लिया अंगिनो बरक ताइसा नगो हाइनो किफिलै मा फाइका करबुक साखाम नगनि साकनाइने रक बरकनो अकक साका सिनि अरो बोनस सनामना बागै कोनो मुक्सा मानै करै बिनि अ रोगिनो सनामना थांगा के बिनि साकनि दै रक जे दुई दंमनि आबनो सै खिबिना नांनाय अबनो सै खिबिना बागै सिनि अरो मुक्सा मानै करै आबागै जों नरकनो उदयपुर डिस्ट्रिक्ट साखामनगो रेफारै रहनाय नरक थांगै नाइजाक दिहनै साका फेबा आ जरा बरकनि यागो रां खोकसाबो करै माबाय बरकनि रोगिनो नगो न किफिलै तुइ मा फाइका आबनो नगुनाय उदयपुर कलेज ताइ अमरपुर कलेज नि तिप्रा सरंनाय बुथुब्रावगो खानांजाखा खायगजाखा आबनो न वान सकलाय ताबो बरबो खोकसा खोंनै जेमान मतै कलेक्शन खाले दंगो थांनाय पार्ट 1 भिडियो चिनि भिडियो न नायै चुबा नायरक अंखा बिश्वजित देबरमा 100 चुबाखा अरुण देबरमा 10 रुपीस बिमल देबरमा 10 रुपीस आमसुकना तावसुक जरतै चुबाय दंखो चुबा नायरक चुबा नाय ताखुरक न बेलाय बेलाय हामबाय जों अमहाय सिचुएशन हामया एकदम कलाइजाक रंनो नगै तंगैसे जों चुबाया हंका के बमहाय बरकनो जों तै चुबा नायनो फारि जों आबागिनो फानबाक्सा के जोतो पालबाक्सा के चुबा लायनाय पाल हंके से साल जोतो न 10 टाका अंथों 20 टाका अंथों खोकसां अंथों खोकनि अंथों जेमानतै जों चुबा लायानो फारि जोतो फानबाक्सा के कुय सुकुल जय त्रिपुरानो चुबाय सनाम रलायानो चुबाना बागै जों QR कोड सेनि स्क्रिनो रैरनाय ताइ गूगल पे नंबर डिस्क्रिप्शनो सैरनाय बरकनि कोनो गूगल पे फोन पे अमहायरक करे आबागिनो जों सिनि अरनो कलेक्शन खलाय दंगो नरक टावान सदि जे जों कलेक्शन मानमानि अबनो सावै खिबिने ने अमहाया जों 1 टाका मान खांके 1 टाका बरकनि नुखुमत लांग्रिनाय ताइ भिडियोनि बिसिंतै अपडेट बो रुइ दंनाय नरक टाइबो काहामके डिटेल साइमाना मुसुम खांके पार्ट 1 भिडियो नायदि जों डिस्क्रिप्शनो पार्ट 1 भिडियोनि लिंक रैरनाय ताइ पार्ट 1 भिडियो नायमानि लगे लगे पार्ट 1 नि भिडियोनि डिस्क्रिप्शनो बो किसा चेक खालायनायदि बरकनि डिटेल जों टाइबो डिस्क्रिप्शनो काहामके सैरजाक दंगो ताइ अ भिडियो गोबां कुक बरकनि थानि शेयर खालायरेदि तांगै हिंगांके नों चुबाय माय फानो ताइ खरकसा बरक चुबाय मानाय दंगोनो बो खोकसा खोंनि चुबा खांके किसाले wngo आबागैनो नों चुबाय मानसुक लिया हांके भिडियोना काइसा शेयर खालायरे माबो अब काइसा चुबा मा हाइकेनो wngo सो गोबां कुक बरक थानि शेयर खालायरेदि हिंके तिनिन भिडियो बो अरनो पाइले रिसिनाय जों टाइबो अपडेट रुइ दंनाय कुय सुकुल जय त्रिपुरानि